हेलो फ्रेंड्स बरायबाय बडा जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा दिनै जों गोबांथार आपडेट सावरायगोन आरो इम्पर्टेन्ट गोनांथार आपडेट बेनो जाबाय सरकारि नट PMAY-G सार्भे लिस्ट बेनिफिसियारि सिलेक्शन खालामबाय आरो खालामाखै आरो रेशन कार्ड आधार कार्ड लिंक खालामनाय खालामाखै जब कार्ड एक्टिभ खालामनाय खालामाखै बा मा खैफोद दं आरो मा मुलाम्फा दङ बेनि सायाव जों सावरायगोन बेनो जाबाय बडा जब इनफो यूट्यूब चेनेलाव बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला लासै लासै नोंथांमोना गोबांथार मोजां आपडेट नोंथांमोना मोनलांबाय थागोन दा गोबाव खालामा जोङो जागायनोसै ओरैबायदि चेनेल दङ खायसे ओरैबायदि नंखाय होयो नाथाय रायजो राजाफ्रासो माने खस्थ' मोननानै अफिस थाङा दा नोंथांमोना नैबे भिडिअ नायोब्ला अफिस थांनांगौनि गोनांथि गैया न'निफ्रायनो गासिबो आपडेटखौ नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय बडा जब इनफो अफिसियेल यूट्यूब चेनेलाव दा जों फार्स्टआवनो सावरायगोन बेनो जाबाय रेशन कार्ड मानोना नोंथांमोना गोबां सोंदों रेशन कार्डआ गोदान एप्लाइ जाबाय नामा BTC बा आसामाव दा नाय दासिम जाथ'वाखै दे दा रेशन कार्ड एप्लाइ जाथ'वाखै जेब्ला जायो नोंथांमोना चेनेलावहाय आपडेटखौ मोनगोन दा रेशन कार्डखौ नाथाय मोनसे खामानि मावनो होदों सरकारा आसाम सरकारा नैबे आधार लिंकखौहाय बाय'मेट्रिक फिंगारखौ होनो होदों बेखौ होथारबासो नोंना माने लिंक जागोन डिटेल जागोन बेनिफ्राय नोङो माइरं दालि सिनिखौ मोननो हागोन जुदि बे लिंकखौ खालामाबा नोंथांमोना पर्टेलाव एक्सेप्ट जानाय नङा दे माने फिंगार जुदि होआब्ला नोंथांमोना सासे माइरं मोननाय नङा एग्जाम्पल साबायावहाय हमना ला सासे होआखैब्ला बियो माइरं मोननाय नङा बेखायनो जि न'खराव दङ आधार कार्डजों लिंक खालामथार रेशन कार्डखौ एजेन्टआव थांनानै होमबासो नोंथांमोना माइरंखौ जायखिजाया दाननि 1 निफ्राय 10 नि गेजेरावहाय मोननो हायो आरो बियो खालामथारनांगोन खालामाबा नोंथांमोना फिन खनसे रेशन कार्डआ जुदि नोंथांमोना आधार कार्डजों लिंक गैयाबा आरोबाव मोनसे प्रब्लेम जानो नागिरो अरुणोदय स' अरुणोदयआव नोंथांमोना एक्सेप्ट जानाय नङा रांखौ मोननाय नङा मानोना रेशन कार्ड गांसेजोंसो अरुणोदय मोनसे मोनो नालाय आरो रेशन कार्ड गैयिफोरा अरुणोदयखौ 100% मोना जुदि मोनाब्ला मा अपसन दङ रेशन कार्ड गोदान एप्लाइ खालामनांगोन दा अर्डार फैथ'वाखै जुदि हमना ला नोंना न'खराव हमना ला सोरबा फिसाला सासे दं हयथ' सानै दङ अके देन बेनिफ्राय रेशन कार्डआ बेवहाय जमा दङ अब्ला नोंथांमोना दानख'नो हायो बेखौ अफिसियेलि खामानि मावनांगोन एजेन्टजों थांनानै कन्टेक्ट खालामनांगोन बा नोंथांमोना फुड एन्ड सिभिल साप्लाइ जेनाखि अफिस थायोना डिस्ट्रिक्टआव बाव थांनानै नोंथांमोना खामानिखौ मावनांगोन दानख'नांगोन अके होमबासो न'खराव गांनै रेशन कार्ड जागोन नाथाय अफिसियेलि गांनै रेशन कार्ड मोना जुदा जानाय जानांगोन होमबासो नोंथांमोना रेशन कार्ड गांनै मोनगोन आरो जेब्ला रेशन कार्डआ गांनै थायो अब्ला अरुणोदयखौ अफिसियेलि सिस्टेम महरै नोंथांमोना मोननै मोनगोन माने जुदा जाबाय नालाय बिहामजो फिसालाफोरा बिमाजों अब्ला मोनगोन आरो आं बेखौ नोंथांमोननो क्लियार खालामबाय दे मानोना गोबांथार गोनो गोथो जाबाय थायो दानिया फैबाय नैबे जाबाय PMAY-G न'आ मोनसिगोन आरो माब्ला मोनगोन बा बाजेट जाबायना जायाखै बा सोरबायदि खालामनांगौ दा बेखौ होनाय लोगो लोगो PMAY-G होनाय लोगो लोगो फार्स्टआवनो न' मोननोब्ला नोंथांमोना जब कार्डआ नैबे थाथारनांगोन अके जब कार्ड एक्टिभ खालामथारनांगोन बा जब कार्ड गैयाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन दा बेखौ जों बबेयाव खालामो बेखौ जोङो डेभेलपमेन्ट ब्लक अफिसाव जोङो खालामो BCDC आव खालामा ब्लक अफिसाव थांनानै डाइरेक्ट नोंथांमोना खालामो नाथाय BCDC आवबो हरनो हायो नोंथांमोना चेयारमेननो हरनो हागोन चेयारमेना ब्लकआव लांबा जागोन आरो नाथाय नोंबो डाइरेक्ट थांनानै सावरायहैनो हायो दा जब कार्ड खालामनोब्ला नोंथांमोना जब कार्ड खालामनोबा नोंथांमोना फार्स्टआव थां बिनिफ्राय GPC खौ लोगो हम बा कम्पिउटार एसिस्टेन्टखौ बा GRS खौ लोगो हम बे साथामनि गेजेराव जायखिजाया सासे लोगो हमनानै नोंथांमोना आधार कार्ड कम्पालसरि लांफा बेंक पासबुक लांफा फट' नोंथांमोना लांफा बेनिफ्राय नोंथांमोना बाय'मेट्रिक खालामनानै जब कार्डखौ एप्लाइ खालामनो हायो दा बेखौ एक्टिभ खालामनांगोन जब कार्ड थाबासो नोंनि जब कार्डआव फैसा हाबो मानोना पासबुकआव फैसा हाबगोन आरो बै पासबुकआ नोंना फैसा खायसे खायसे हाबा मानोना नोंनि पासबुकआ आधार कार्ड लिंक गैया एकाउन्टआ बेखायनो आधार कार्डजों बेंक पासबुकजों लिंक खालामनांगोन अब्ला जों बबेयाव खालामहैनांगोन बेनो जाबाय जोंहा बेंकआवसो खालामहैनांगोन बेखौ ब्लकआव खालामा माने बाथ्रा जाबाय आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाया ब्लकआवसो नोंथांमोना खालामनांगोन होमबासो नोंनि एकाउन्टआव फैसाया एबा राङा हाबगोन आरो पेन्डिं जानाय नङा नङाबा लिंक गैयाबा नोंना पेन्डिं जाबाय थागोन अके बे क्लियार जाबाय बेनिफ्राय जोंहा रेशन कार्डआ क्लियार जाबाय दानि फैबाय PMAY-G सरकारि न'नि बेनिफिसियारि सिलेक्शन खालामनाया बोरै खालामखो आरो बोरै आइडि मोनखो जों दानिया पर्टेलाव थांनोसै दा जों फैबाय PMAY-G सरकारि न'नि पर्टेलाव आरो बे फैनाय लोगो लोगो गोबांथार रायजो राजाफ्रा गोबांथार भिडिअ नायो नङा होमबा बेनो जाबाय एसामिसआ बर' जा हिन्दी जा इंलिशआ आरो गोबांथार चेनेलाव बुंदों फैसा मोनबाय न'नि लिस्ट फैबाय आइडि मोनबाय होननानै दा आं फार्स्टआवनो बुंगोन नोंथांमोननो जे 100% दायो न'नि आइडि फैयाखै गासिबो नंखाय भिडिअ होनो हागौ अके थ' बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय देन बेनिफ्राय सेकेन्ड खोथा सार्भेया जोंहा BTC खौ जों सावरायग्रोगोन दायो BTC होनोबा थ' BTC आव थांनाय बार सरकार UPPL दंमोन अके बेनिफ्राय उनावहाय BP फैबाय
UPPL समावबो सार्भे जादोंमोन BPF समावबो सार्भे जादों अब्ला बेनिफिसियारिया जोंनावहाय मोननै पार्टिनि दं नङा होमबा दा बेखायनो खायसे खायसे सानगोन जे आं मोननाय नङा बा उमुगा मोननाय नङा जायफ्रा सार्भे जाबाय नैबे आवास प्लासाव माने बेवहाय पर्टेलाव हाबाय अब्ला नोङो एलिजिबल जानाय लोगो लोगो मा नोङो न'खौ मोनगोन नैबे पर्टेला रावबो UPPL BPF BGP खौ सिनाया मात्र सिनायो बेनिफिसियारिनि डिटेल्सखौ सिनायो दा बेखायनो रावबो फार्स्टआवनो पार्टि लानानै नोंथांमोना गिनांगौनि बाथ्रा गैया मोननांगौआ मोनखागोन मानोना पर्टेलासो बेखौ सायख'गोन बासिगोन दा बेखौ जों मोनथिबाय दानिया न' मोननोब्ला जोंनो मा नांगौ फार्स्टआवनो ID अके दा ID गोनाङा खायसे दंखायो खायसे गैया दा बेखायनो मा सार्भे खालामहोदोंमोन अके PMAY-G 2.0 सार्भे खालामदोंमोन आरो बे सार्भे खालामनायाव जायफ्रा नैबे आवास प्लास पर्टेलाव हाबबाय बिथांमोना एबा नोंथांमोना गासैबो ID खौ मोनगोन अके ID मोनगोन नाथाय ID मोनबानो जे न'खौ मोनथारगोन फार्स्टआव बेबो नङा मानोना नैबे पर्टेलासो सायख'गोन सोरबादि बेनिफिसियारिया फार्स्टआव मोनथावगौ मानोना जेब्ला जों जिअ'टेक खालामदोंमोन नङा होमबा जिअ'टेक फट' खेबदोंमोन ना बेवहाय नोंथांमोननि न'खरा कन्डिशना माबादि माखासे रेंकिं थायो नोंथांमोननि न'नि कन्डिशना माबादि बेखौ पर्टेला सायख'गोन आरो बेयाव जायफ्रा फार्स्ट मोनथावगौ बिथांमोना माने पर्टेलनिफ्रायनो डाइरेक्ट सायख'नानै एलिजिबोलफोरखौ फार्स्ट लिस्टआव होगोन आरो माखासेया सेकेन्ड लिस्टआव थागोन मानोना गंसे बिजनेसआव 400 गाहाम न'खर बा 300 गाहाम न'खर थायो अके खमावनो बुंबाय आं बेखिनि न'खौ खनसेनो होनो हाया नालाय बेनिफ्राय हमना ला 50% होग्रोबा हमना ला 150 नो होग्रोबाय हमना ला 300 निफ्राय बेबादि टाइपनि फार्स्ट लिस्ट सेकेन्ड लिस्ट जालांबाय थागोन आरो अके दा आइडिया माब्ला मोनगोन स' दासिम आइडि मोनथ'वाखै दे जेब्ला सरकारनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय दे बे आइडिया माने आसामनिफ्राय नङा सेन्ट्रेलनिफ्राय फैनानै अर्डार हरोब्ला स' आइडि मोनगोन आरो जेब्ला आइडि फैयो अब्ला बे हमना ला फार्स्टआव DRDA लकेल हिसाबै डिस्ट्रिक्टआव DRDA फैग्रोबाय बेनिफ्राय DRDA अफिसनिफ्राय ब्लक अफिसाव गासैबो हरजोब्बाय डिस्ट्रिक्टआव जि ब्लक दङ बाव हरजोब्बाय बेनिफ्राय ब्लकनिफ्राय नैबे BCDC अफिसाव हरजोबगोन आरो अके नोंथांमोना BCDCआव नायनो हागोन बा ब्लगावबो नायनो हागोन आरो दानिया जेब्ला आइडि मोनबायना स' आइडि मोनबाथाय फैबाय नोंनिया लाइनाव जे न' मोननाय चान्सआ थाबाय आरो दा आइडि मोननाय लोगो लोगो नोंथांमोना जेब्लायबो अफिसाव कन्टेक्ट थाबाय थादो खबर लाबाय थादो जे नोंथांनि लिस्टआ बेसेबां सिरियेल नाम्बाराव दङ बेखौ जाहाथे खबर लाबाय थायो दा गासैबो डकुमेन्ट्सखौ एक्टिभ खालामना ला आधार कार्ड बेंक पासबुक जब कार्ड बेखौ कम्पालसरि नांथारगोन दा बुजिबाय दासिम आइडि मोनथ'वाखै दा दिनै हमना ला फार्स्ट एसेम्बलि दङ आसाम स्टेटआव अके फार्स्ट एसेम्बलि बाव दिनै माखासे गोबां खोथा बेरखांगोन आसाम स्टेटआव 9:30 आव एसेम्बलि जिरायगोन फार्स्ट एसेम्बलि बाव गोबांथार नेताफोर BTSनिफ्राय थांगोन आसामनिफ्राय थागोन बाव सावरायगोन आरो बाव माखासे राङारि अनसुंथाइ जा सरकारि स्किम जा साख्रि जा बा स्कलारशिप जा माने माखासे बाथ्रा गोबां सावरायगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना इभिनिंआव आपडेटखौ मोनबावगोन आंनिफ्राय दा बेखिनि बुजिबाय जे नोंथांमोना दासिम न'नि फैसा हाबथावाखै गोदानफोरा नाथाय फुरानाफोरा हाबदों बे नायनोबा नैबे आवासावबो थांनांगौ नाथाय गोदाना दा मोनथ'वाखै दे टेनसन लानाङा नोंथांमोना लासै लासै मोनबाय थागोन दा जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो नेक्स्टआव आपडेट मोनबाय थानो हागोन बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव